बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ अल इन्डिया रेडिअ क'क्राझारनि बर'नि मुंदांखा खुगा मेथाइ रोजाबगिरि लादुरा नार्जारिया मैया रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा गसाइगाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमलाबारियाव मोनसे गोमोथाव जाथाय। गावनि असे फिसाज्लायानो गावनि असे बिफाखौ बुथारदों। बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सिमलाबारि गामियाव बे जाथाया जालाङो। सिमलाबारि गामिनि थिंखियाबारि साखाथिनि धनजित बर'आ गावनि असे बिफा हरेन बर'खौ बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंनि 10 रिंगासो समाव बिमा आरो बिफानि गेजेराव माखासे बाथ्राखौ लानानै दावराव दावसि नांज्लायनाय जाथाय जादोंमोन। बे समावनो फिसाज्ला धनजित बर'आ गावनि बिफा हरेन बर'खौ रुवाजों बुनानै बुथारो। बे जाथायखौ खौरां मोननानै बरबरि आउटपस्टनि पुलिस बिफाना जाथायसालिसिम सौहैयो आरो धनजित बर'खौ हमनानै थानायाव लाबोयो। जों मिथिगौ बर' ओनसोलफोराव सावथुन नायनो थाखाय सिनेमा हलनि गोनांथि। जाहोनाव बर' सावथुनफोरखौ सिनेमा हलाव रिलिज खालामनो खाबु मोना, जायनि थाखाय गुबुन हारिनि फिल्म इन्डास्ट्रि बायदि बर' सावथुन मुलुगआ बारा जौगाखांनो हायाखै। बेखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकारा बाखनायथाव बिथांखि लायो। बिटिसिनि गंफ्रोमबो महकुमानि सदराव गंफा गंफायै सिनेमा हल मोननो थांगासिनो होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बुंथियो। लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फावखुंग्रिफोरनो बिटिआर सरकारा अनसुंथाइ होनो बिथांखि लादों होननाबो बुंथियो दावबायसा बर' बिथाङा। CBSEआ 10 आरो 12 थाखोनि गिबि आनजादखौ फैगौ नभेम्बर दाननि गेजेराव खुंनाय जागोन। CBSEआ फैगौ अक्ट'बर दाननि गेजेरावनो गिबि आनजादनि खालारखौ फोसावगोन। मख'नो गोनांदि गिबि आनजादा 90 मिनिट समनि जागोन आरो सोंथि बिलाइया MCQ/OMR नि जागोन। थांनाय 18 सेप्तेम्बर खालार खालि ULBनि मुङाव नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि अनजालि बिसिजों लोगोसे 22 साननि उन्दै गथ'साखौ अनखांनाय नुनो मोन्दों। थांनाय माखासे साननिफ्रायनो गोबां सुबुंफोरा जोंसार मोसाहारिनि अनजालि फिसाजोखौ बामनानै सावगारि सेबखांना फेसबुक बायदि ससियेल मिडियायाव हगारनायखौ नुनो मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिसोरनि जोनोम जागोदान 22 साननि उन्दै गथ'साखौ बिखायाव गोबानानै सावगारि सेबखांनायासो दुखुनांथाव। मैया आसामनि बारग' सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जोंसार मोसाहारिनि नखराव दावबायनानै लोरबां नखरनि थासारिखौ सोलादला होयो। बे समावनो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुङोदि गोरलै गथ'साफोरखौ जानला मानला बामनो हामा होनना सांग्रांथि होयो, मानोना बिसोरनि देहाया गोरलै नोरोम होनना। मख'नो गोनांदि जोनोम जागोदान उन्दै गथ'सानि देहाया गोरलै नोरोम जायो। बे समावनो सरासनस्रा सुबुंफोरा अनसायनायनि मुङाव खुदुमनाय आरो सुवा सुत्ति बामना सावगारि सेबखांनाया जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव। मैया चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिड्जआव चिरां जिल्ला बारग' NDP इउनाइटेड फरामा NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबनानै दोनजानाय बारग' NDP केडारफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों सुबुं गमा हस्रिखावनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे सुबुं गमा हाबाफारियाव बारग' NDP दि हारिमु बिथाङा बाहागो लानानै बुङोदि BTC सरकारा बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि थामहिनबा NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावनाया फेलें जादों होनना। लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफा बादियै गामि दानख'नाय आरो सोसननायनि सायावबो बिथाङा बुङोदि गामि दानख'नाय आरो दाजाबनाय कमिसना गामि दानख'नायनिफ्राय गोजानाव थानानै गामि दाजाबनाय खामानिखौ मावफुंनो नांगौ। जेब्लासिम बारग' NDPफोरा गोथाङै थागोन अब्लासिम जोङो जोंनि हाफोरखौ थुख्रासिबो दानख'नो होनाय जानाय नङा होनना गोख्रों रावजों बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।